जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गरेस्वर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमा नोंथांमोननो दिन्थिनो लाहार फाहार खालामदों बर'नि माखासे गोदान आबुं बर' सावथुन। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा। दुर्गा फुजाजों सोमोन्दो लाखिनानै गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमा सानथामनि हाबाफारिजों दिन्थिगोन बर'नि गोदान आबुं बर' सावथुन। तामुलपुरनि गरेस्वराव खुंफुंजानाय दुर्गा फुजायाव बे सावथुनखौ दिन्थिनाय जागोन। फैगौ 22 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंगोन मोनथाम आबुं बर' सावथुन। गिबि सानाव दिन्थिफुंगोन सावथुननि मुङानो जाबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय थैनि गाब। नैथि सानाव दिन्थिफुंगोन साल्टे फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय अख्रां गंसे आरो जोबथा सानखालि आरबि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय रोदा आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। बेखौनो गासै गरेस्वर हालामनि बर' रायजो राजाफोरखौ दिन्थिफुंनो लानाय बै आबुं बर' सावथुनफोरखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाथिजों ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो। आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरै सानैजों जानानै थैनोसै। गोमो गाबनि दख'नाजों गावदां नोंनि फोथा समाय होयो थारै नोंखौ गावदां सान्दै मेगननि नोजोराव नोंनि दङ अननाय मोन्थोर केम्फोर हाया मानो आङो हमदांस'हाया आरोबाव गोदै नोंनि मिनिस्लुनाय गोसोखौ दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना। गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।